त्रिपुरा नोंखौ सापर्ट खायफै नों जे पार्टी फानो खायदे हायफोन नोंनि बुगि मुं बिके ओ त्रिपुरा मथा खायनाय रंनि बुगि मुं नों मा बुगि नाय नों बुयो बुइ माया कोनो जागाव फानो हाय बागै नों आ कोयनि मुसुगो सागानि मुसुगो नों बसकाङो आगोबो फायदि सलाय सिक्रा जेने गुसुगो फा रोंया बेकार खायजा सामुं माया आंनि थांनाय रनो दालार मां खायो हुदा हुदी खायो जोंना अफिसो गेराव खायो अफिसो सरकारनि रोनो मानिया हनै केस खायबे बरगनो कष्ट तारदि नों गाहाम लायखांके अ केस खाय माने अ टेक्टनि यागनिसि नों फियाबानि साखादि फियाबा सिनि ताबो एमएलए दनाय बनि गामनसो सायमानो गाहाम बरगनो केस खायो कष्टरो गाहाम बरगनो जागा जागाबो मिसइउज खायो अबा हाय खायो सिनि बरगनो हाम खायनो सेबलेवानि लामाव तिलांनि दंगो जों बुजिवानि नांगौ जों बुजिवानि नांखा तागो जों सिसावानि नांखा जोंनि बोसाबुदैनि बाङै जों बमनो रंखेबो हामनाय बमनो बमनो लगे हिंखे खानाय अबनो जों सिवानि नांखा हायमों दाग्रो बुख्रो नां कयनाय जोंनि बोसकानि 30 तारिखो जों बन्दा खमानि त्रिपुरा मथा अबन बमनो जों गाहाम खायबै निनि आनि हाबा निनि आनि थिनांनि बागै निनि बोसाबुदैनि यौसामुनि बागै जों अमर नांगौ होनै जों वान सप्ताय नों जेसा पार्टी फानो खायदि नों जेसा सामु फानो ताङै दंदि हाबन सिनि त्रिपुरा लेन्ड सिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड नि बागै जों वान सप्ता थांसानो उनफाय अबसि सिनि नाहरमौ जों खागिया जों गोसाखौ फुनै खागिया फियाबा गोबां मा बर' दक्रान दख्लायै गोबां मा बर' जोंनो खिख्लायै हामियाबो सिनि गाहाम पासामानि जरावो जोंनो सिंख्रोगानि गोबां मानो फाय दङ न' खुंसाबाय खिथाय गायसाबाय दग मासाबाय हक मासाबाय हायबाय आं साबानि मोसौखौ अम हायरबाय जों ताबो बांदे जागानि जरालिया निने आनो हयानि जरालिया जों ताबो थानसाङानि सि जरा हायबाय आं गयनाय जिनि खुंथाय बारा जिनि त्रिपुरा सा आजोद जिनि थानसानो जों लगेर लायनाय जिनि बुबाग्रानो लगेर होय जिनि बोसकानि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जों गाहाम माख्लाय साक्सेस खायानि बागै जों बोसकानि सभाव जों ज'नो सापर्ट खालायनाय